हा लोगोफोर नै दिनै जोङो दुब्लि बारियाव दंफैयो दुब्लि बारियाव माइ नायनो फैदों अब्ला नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग स्टुडिअ चेनेलाव बरायबाय जोङो दिनै जोंनि माइया माबायदि कन्डिसनाव जानानै दं जों बेखौ नायनो ओंखारबोदों दा अब्ला जोंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायफादो नै ओंखारबायानो नै माइया ओंखारबायानोसै रनजित देग्लाय माइया एसे मोननै मोनथाम गायनाय जादों रनजित गायदों बिनिफ्राय स्वर्नबो गायदों बिनिफ्राय जोसा गोसोमबो गायदों आरोबाव माइब्राबो गायदों अब्ला नोंथांमोननो गासैखौबो देखायजोबगोन नै माइया गोजौ जाबायानोसै देग्लाय दैयाबो रानाखै दाख्लै अखा हादोंना दाख्लैनि अखा हानाया बिराद मोजां जादों अखा हानायखायसो माइफ्रा मोजां जादों नैबेनो सिमा ओरै आगदानिया आदा सासेनि आरो नैबे आगसिनिया जाहैबाय जोंनि नै ओइ माइया बेसे गोजौ जाखो नाय नोंथांमोना गेस खालामनो हागोन आलिजों थाबायदों बियो आलिमोन खिन्थु आलिबाबो फुनदेला गैलालै गोदोजोबबाय दै रानिया बैयाव माइया ओंखारजोब्बायानोसै ओंखारहांजोब्बाय गासैबो बाहाय गाज्रि जादों दाखालि रानथाबजोबनायमोन ना नै बाहाय बाव रानथाबनायनि थाखायनो बाहाय मा जादों एन्जरा जादों हा रानथाबोब्ला हाया जेसेबां दैया रानो एसेबां एन्जर जायो औ ओमफ्राय नैबे स्वर्नआ एसे गोजा जायोलै नै जारेद दाबो ओंखारहांजोब्बाय नै खिन्थु रनजितनिफ्राय सिगांसिन ओंखारो बियो रनजितआ दहायनिया बांद्राय ओंखाराखैमोन खिन्थु नैबे स्वर्नआ साबसिन ओंखारो थाबसिन ओंखारो ओमफ्राय ओंखारबायानोसै नै ओंखारजोब्बाय खिन्थु रनजितआ बांद्राय ओंखाराखै एफा एफा ओंखारबाय आरो खिन्थु नैबे ओंखारजोब्बायानो गासैबो बिबाराल' खाराखै गंग्लायाखै ओंखारजोब्बायानो ओमफ्राय जोसा एसे दं बैयाव आधा बिगासो जागोनदां जोसा बेखिनिल' खुनुरुखुम जानो आन्था नामनि आन्था जानो जोसाखौबो जानांगौना बोथोरनि ओंखायनो बोथोरा दिनै बिराद मोजां जादों सान्दुं दुंनायखायनो जों नायफैनो फैबाय नैबेजों पाइप लाइन दै नैबेनो जाहैबाय पाइप लाइन बै अफिस लुनाय दं बे थोरफोरसि गोजौआवबो बे जोसा गोसोम नैबे जाहैबाय माइब्रा बायदि ओमफ्राय बेखौनो बिराद दामि माइ बियो माइरंथ' आगोलाव सेरसेयाव 300 गाहाम फाननाय दाबो अनेक भेलु बे माइया भेलु दङ बे जोसा बिराद गोजौ जायो एकदम दलहायाव गायनायमोन नै बेबो बिराद जौदोंआनो एकदम बिखासे गोजौ बिखा बारबावोसो नै आं ओंखारथ'ला दै दंजोबो नै ओमफ्राय बैयाव थोरफोरसे गोजौ नुहुरदोंना दाना बेसेबा गोजाननिफ्राय फैबाय जोङो आरो बिनिफ्राय जों नैबेजों थांनांगौमोन बे माथावरिजों थांनांगौमोन नाथाय माथावरिया दैया बारनो हागोन सानदोंमोन खिन्थु बारनो हानाय नंला गिदिंनानै थांफिनांसिगोन थारमाने बेजों पाइप लाइन थांनाय नैबे वालसोजोंनो नैबे न'आनो जाहैबाय पाइप लाइननि साब सेन्टार अफिस बियो दा जों गिदिंनानै थांफिनांसिगोन उफाय गैला माने माइया नायनांगौ दंखाबावोमोन बाहायबो ओंखायनो गिदिंनानै थांफिनांसिगोन गोगोम दैजोब माइया आलियानो दैजोब
बेरायफैनाय खस्थ' मोनखाबाय सेस दैजोब आलिया नैबेना ओंखाराखै दाबो रनजितआ एसे लेट जायो माखासे ओंखारबाय माखासे ओंखारथ'वाखै एकदम नै मानसिजों समान नै आंजों फुरा समान 6 फुट जायो माइआ आं 5.5 फुट आरो बेनिफ्राय नै माइआ आंनिख्रुइ जौसिन आरो थबावदो भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोनहा मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना हो आरो नोंथांमोनहा जुदि सोरबाया गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामो बेनि थाखाय खावलायबाय दा बिदिब्ला बाय बाय